खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरबावनाय थाबाय लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन एचएसनि जि रिजाल्ट, बे एचएसनि जे फाइनाल रिजाल्ट बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बेनि जि फाइनाल रिजाल्टखौ फोसावनानै होगोन ना होआखै बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो लोगोफोर ना। दा आसामनि जि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बा इडुकेसन डिपार्टमेन्टनि मिनिस्टार आरो आसामनि बारग' चिफ मिनिस्टार बा CM बिथांमोना बेखौ फोसावथ'नानै होआखै दे लोगोफोर। नाथाय ससियेल मिडियायाव गोबां गोसारबाय दङ आरो ना। एचएससि फाइनालनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नैबे सोलिबाय थानाय दा एप्रिलनि 20 तारिखआव मोननो हागोन होननानै गोबां ससियेल मिडियायाव माने गोसारबाय दङ। नाथाय बिनि जि फाइनाल डेट, बे फाइनाल डेटखौ दिनैसिमबो फिक्स माने फोसावनानै होथ'वाखै आरो लोगोफोर ना। बेखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोखाबाय। बिनि फाइनाल जि डेट, बे डेटआ माने दा ओंखारथ'नानै फैयाखै आरो लोगोफोर। आंबो सानदों माने नैबे 20 एप्रिलावनो बेनि फाइनाल जि एचएसनि जि रिजाल्ट बेयो माने ओंखारहैगोन नामा, बेखौ आंबो मोनसे आसा खालामदों आरो लोगोफोर ना। जियानो जायाथों मानो फाइनाल रिजाल्टआ जुदि 20 एप्रिलाव जुदि ओंखारमारोब्ला मोजाङानो जागोन आरो गोबां स्टुडेन्टफोरानो क्वालिफाइड जागोन होननानै आंबो सानो। दा जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना बे फाइनाल जि एचएसनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नोंथांमोना बोरैहाय चेक खालामनांगौ बेखौसो आं दिनै नोंथांमोननो फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर ना। दानिया नोंथांमोना बेवहाय बा गोबाङानो थांनायनि जि मेट्रिकनि जि HSLCनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआव गोबाङानो वेबसाइटखौ मोनाखै आरो गोबाङानो रिजाल्टखौ नायनो रोङाखै दे लोगोफोर। बेनि गेजेरखायनो आं नोंथांमोननो फोरमायहरखायो, नोंथांमोना बे आरो नैबे एचएसनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नोंथांमोना बोरैहाय चेक खालामो बेखौबो आं नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायखानोसै आरो ना। गोबां मानसियानो माने बेनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ नायनो रोङि गोबां मानसि दङ आरो ना लोगोफोर, आरो गोबां मानसियानो नायनोबो रोंखायाखै। दा बेखायनो नोंथांमोना नैबे वेबसाइटआव नोंथांमोना थांबानो जाबाय दे लोगोफोर। जेब्ला जि 20 तारिखआव जुदि रिजाल्टखौ होमारगोनबा, एप्रिलनि 20 तारिखआव अलरेडि रिजाल्टखौ होमारगोनबा, बा आसामनि जि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आरो लोगोसे बारग' CM बिथांमोना जुदि फोसावनानै होमारोब्ला नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांबानो जाबाय। नैखौ नायनानै लादो लोगोफोर नोंथांमोना। AHSCE assam.gov.in बेवहाय नोंथांमोना थांबानो जाबाय दे। बे वेबसाइटआव नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना सेकेन्ड अपसन मायाव थांनांगौ, नैबे रिजाल्ट दंना, बे रिजाल्टआव नोंथांमोना थांबानो जाबाय आरो ना लोगोफोर। बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय। आं बेवहाय क्लिक खालामनोसै आरो लोगोफोर। नायदे, बेवहाय क्लिक खालामबा मा नुयो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। बेनिफ्राय नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनबायना, नैबेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। फाइनाल जि रिजाल्ट नैबेखौ नायनानै लाबाय। बेयो जाबाय थांनाय 2025 मायथाइनि, माने थांनाय बोसोरनिसो दे बे रिजाल्टआ लोगोफोर। नै बेवहाय नायबानो जाबाय। बेवहाय थांनाय बोसोरनिसो 2025नि बेवहाय मार्कशिटखौबो बेवहायनो मोननो हागोन आरो नैबेवहाय फाइनाल जि एग्जाम रिजाल्ट, बे रिजाल्टखौ बेवहायनो मोननो हागोन होननानै बेवहाय लिरनानै होखानाय दंखायो दे लोगोफोर। एबारबो बेहायनो नोंथांमोना बे वेबसाइटआवनो थांनानै आं जेरै दिन्थिदों बेबायदिनो नोंथांमोना रिजाल्टआव क्लिक खालामनानै बेवहाय नोंथांमोना गाव गावनि रल नाम्बार आरो रलखौ होनानै बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन दे लोगोफोर। जेब्ला डेटआ फिक्स जायो अब्ला नैबेहाय माने नोंथांमोननिया बेवहाय अपसना ओंखारगोन आरो ना लोगोफोर। जिदिनखालि नोंथांमोनहा फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन ओइदिनखालि 10:30 बाजिनिफ्राय नोंथांमोना बेवहाय अपसना अपेन जागोन। अब्लानो नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनानै लानो हागोन आरो ना लोगोफोर। बेवहाय बियो थांनाय बोसोरनि रिजाल्टसो दे लोगोफोर। थांनाय बोसोरनि रिजाल्टखौबो नोंथांमोना बेवहाय नायोबा नायफिननो हायो आरो बेबायदिसो। नाथाय दानि जि गोदाना बेवहाय आपडेट जाथ'वाखै, माने रिजाल्टनि फिक्स डेट होथ'वाखै नालाय, बेखायनो बियो माने आपडेट जेबो जाथ'वाखै। जेब्ला फाइनाल रिजाल्टनि जि डेटआ फोसावजायो बा जिदिनखालि रिजाल्टखौ होनाय जायो ओइदिनखालि नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि रिजाल्टनि रल नाम्बार चेक खालामनाय अपसना बेवहाय ओंखारगोन आरो ना लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि थांनानै गाव गावनि रिजाल्टखौ चेक खालामनानै लाहैबानो जाबाय आरो ना लोगोफोर। मानो होनबा थांनायनि जि HSLC रिजाल्टआवबो गोबां मानसिफ्रानो मा जादों, माने रिजाल्टखौ माने चेक खालामनो रोङाखै आरो ना। गोबां मानसि दङ आरो बेबायदि चेक खालामनो रोङिया। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो एडभान्सलि बे भिडिअखौ लाबोखानाय जाबाय। नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंकिउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन।